बे सरखारखौथ' माने आङो बे सरखारखौ बुंनाया आबौफोर गाज्रि मोननांगौबा मोजां मोननांगौबा मा बेथ' जि सरखार बिनि सरखाराथ' फिसा दायथ'पुर्नयै सालायगासिनो दं आरो बिराद मोजाङै खालायगासिनो दं। आं जोंनि मोसानाय बा मोसानायनि गासिबोनि थाखाय अनदों बा मान बावदों सनमान बावदों बा सनमान होदों। बिनिख्रुइ देरसिन साबसिन आं मोनसे होनबावनो लुगैदों। दानि बेनि बे सरखारादि गथ' गथायफोरखौ अननानै सेंग्राफ्रा उन्दैफ्रा फरायनाय बा इखान सिखान खामानियाव बिसोर सेंग्राफोर नोंसोर आगयबासो जौगानो हायो, नोंसोरो आगयबासो दावखोनो हायो, नोंसोरसो बिफां गाखोनो हायो। बिनि गेजेरावदि सुपार 50खौ आं बिराद मोजां मोनो। सुपार 50खौ होनायाव जोंनि गथ'फ्रा बिराद माने सिगांगासिनो दं। बिराद माने जेनेबा UPSC फरिखा SS फरिखा आरो IAS फरिखा नानानथा होनायफ्राव बेजोंसो एसे दा दावखोगासिनो दं। आं बेखौ लानानै आङो बुरै लेखा रोंथ्राबाबो मानोबा फरायनायनि थाखाय बिराद मोजां मोनो। ओमफ्राय जोंनि दिनाव गोदो हिनजावफ्रा बांसिन एथ' माबा गैया आरो आंहाथ' भाग्यआनो मोजां नंखाया बिमा बिफा गैयैनि फरायनो मोनैखा आङो। ओमफ्राय आं बे सुपार 50खौ होनायखौनो बिराद धन्यबाद शिबखौ बिराद मोजां मोनो। माने बिदि खालायनाया माने बिराद साबायखर आरो बिदि खालायदों बिनिख्रुइ आरो आं बे मोसानाय मान बावनाय मानाय जोंनि थाखायल' मान मोननायखौथ' आं बिदि खुसि जानानै एथ' देरगानो नाङा। आंहा बेखौ देरगायो आरो सुपार 50खौ आं बिराद देरगायो। गथ' गथाया जाहाथे राम रामै जै बिदिनो जौगाबाय थाथों, हारिया बिदिनो साबसिननिफ्राय साबसिन जालांथों आरो नोंसोरबो बिदिनो मोजांनिफ्राय मोजां मावलांनो हाथों आरो नोंसिनि साननाय हनाया बिदिनो बांसिन बारायबाय थाथों बिदि आरो। मोसानायजों लोगोसे दानाय लुनाय आगर एरनायाव नोंस्रा बेनिफ्राय जोंखौ मा खालायो बर'खौनो होना बर'खौ मिन्थिया आरो नेपालि माबा मणिपुर नागा गुसाइ होनै थाङो आरो बिदिनो नायफैयो आरो फैफिननानै मा जाथि जाथाव बेबायदि आरो जोंथ' बे समाव हिन्दीबो रोङा जेबो रोङा। हा खेबबेसे माने फार्स्टआवथ' बेखौ मोनबोबाय ओमफ्राय बेनि 1956आव जों उन्दै बे समाव जोंनिख्रुइ देरसिनफ्रा माइ गायनाय मोसाहैदों। माइ गायनाय मोसाहैनायाव बिसोरो सेकेन्ड प्राइज मोनबोदों। ओमफ्राय बिसोर सेकेन्ड प्राइज लाबोनायना बिसोरखौ ग्रुप लिडार हिसाबै लांनाया गामिनि ग्रुप लिडार जानानै लांनाया गुमै चक्रमणि ब्रह्म आरो बेनिफ्राय माबानि मोसानायनि क'क्राझारनि ग्रुप लिडार जानाया माबा लांदों आरो गुमै मदाराम ब्रह्म कमल कुमार बिफा बिनि फिसाजो रानिगुनि होननाय बिसोरबो मोसाहैफादों लांफादों। बेनिफ्राय बिसोरखौ लांनाया पाब्लिसिटि डाइरेक्टरा बिश्वेश्वर चौधुरि लांदों आगयना आरो बिनि उनाव 1958 जोंखौ रेलवे डिपार्टमेन्टनि लांफैदों। बे समाव जोङो लेखा फरायै रोङै जाम्बि गोजाल' 6 जन थांदों। फरिखा खाथि नालाय रावबो हगारा। ओमफ्राय बेहाय लांनायाव जोंखौ रेलवे डिपार्टमेन्टनि मा नाम जों मिथिया महन्त टाइटेल लांदों आरो बेवहाय आङो उन्दैसिन आंनो ओमफ्राय बिदिनो गाननाय जोमनाय जोंनाथ' गोदो खानायफ्रा गोलाव बेनिफ्राय जोंखौ बे समाव माबा भारत माता खालायदों आंखौ। ओमफ्राय भारत मातानि फटकफोरखौबो जोङो मोसाग्रा होननो लाजियो नालाय जों लाबोआखै। ओमफ्राय सम्भब दाबो बे माबायाव रेलवे डिपार्टमेन्टनि मिउजियामफ्राव मोननो हागौ दाबो बे फटकखौ माने भारत माता जानायखौ आरो। ओमफ्राय भारत माता जानाय रेलवेनि जोंखौ लांबा माबाया मा होनो जालुवारि नङामोन मालिगावमोन। बे मालिगावआव माबा पेरेड गेलेनाय फोरोंहैग्रोदों जोंखौ। ओमफ्राय पेरेड गेलेनाय फोरोंहैनानै बेनिफ्राय जोङो जेबो रोङा बिदिनो ट्रेनिं सेन्टाराव नालाय जोङो हारसाबो रोङा थाम्फै अरनाय माबा अरनाय बेसेबांबा गयनि जौसिनावसो जाहोनाय भारत मातायाबो। ओमफ्राय हाजार बिघा माबायाबो अल इन्डियानि ट्रेनिं सेन्टार। ओमफ्राय दाना
थाम्फै अरबाबो मोदोम सोमाव मोना नालाय खालि बे फोरोंनाय समाव बिस्राम होनबा ओरै ओरै जालाबाय मोननायखौल' माला जाबावनो बिस्राम होननो नंलायलायग्रामोन आरो बेबायदि।